बाजि खनजिथा आदा थुंग्रोद बर' फिसा लागाव लागावना हो बर' फिसा जुमाय लोंग्रा आङो मालाय हारिनि इंलिसखौ लोङा आं बर' बिमाफोर मावनायखौसो लोङो थाल्ला गालानि फिसाला आरोना लोगोफोर मा होनो फांखा होलायबावदोंसो ओमफ्राय नै बिदा दैदेन दङ मोजां दा खबरा मोजां दिनै सेकेन्ड टाइम लोगो मोनलायबाय मैनागुरि गामियावहाय औ ओमफ्राय माबाफोर बुंनो नामा दुरुलायनाय नाय बावजा जेबो बुंनांगौ जेबो गोनांथि गैया फुरा शेयार खालामना हो लोगोफोरनै बोरैबा बोरैबा एक्टरानोखा आदाया खिन्थु खाथियाव नुयोब्ला हेन्डसाम मोननानैसो फसायजोबगोन आदाखौहाय मागोना सोरनिबा हौवाफ्रा गियो हग्रोनमोन बायदिया आंखौ खनजिथाखौ लानानै खारजानो गियो हग्रोनमोन बायदिया र' आं सोंनायनि एक्स खालामनानै लाजोबनो गोसो जाजोबो ओरैनोबा हिनजावफ्रा खाथियाव दंखायो गोसो जाबा लानानै थांनो हायो होनबा ओमफ्राय ओरैथिं नै गासै ब्लगारफोर गोजानो नार्जारि फंबाय दं लाइफ स्टाइल नार्जारि चिरांनि ओमफ्राय र' नै गेन्द्रा बिमाखौ देखायनो मोनां बाजैखौ देखायबाय नै बाजै खोनाबाय जों ओंखाम जाखला जों जानासो फैखादों ओहो जाला नङा जाला मासे ब्लगार जाजोबखोला आयौ ब्लगार गोजा जाजोबबाय सयथि ओंखाम जादों ना मादों मा जागोन नै नानिया सोरमोन आदा जोंनि गेन्द्रा बिनानाव ना आदसा नानि नोंना मा नाम नानि हा खोनायासै सुजु बसुमतारी आदसा दे मोजां ओमफ्राय ओंखाम मोनजायाखै आयै दाबो मोनजाया नै बे सालथाया मा होनबाय थादोंथाय